गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोदों। मानो होनब्ला आमथिसुवा फोरबो फालिथाय दिनै आसामावल' नङा, बाथौ सिबियारि बायदियै आसामनि बायजोआव थानाय बाथौ सिबियारि बिथांमोनाबो गाबोन फुंनिफ्रायनो सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै आमथिसुवा फोरबोखौ फालिनाय जागोन। आरो थिग बेबायदिनो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियावबो सानसेनि हाबाफारिजों खुंनो थाखै फालिनो थाखै लादों। बेनिखायनो जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद आरो आसामनि बायजोआव थानाय बाथौ सिबियारि नोंथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बे आमथिसुवा फोरबोखौ आर'ज गाबनायनि गेजेरजों खोब मोजाङैनो खुंफुंलांनो थाखाय खावलायदों। आरो जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरदों। मानो होनोब्ला दिनै आसामाव थानाय गंफ्रोमबो जिल्ला आफादनि बाथौ थानसालि, बियाब आफादनि बाथौ थानसालि, गामि आफादनि बाथौ थानसालि सानसेनि हाबाफारिजों जोबोरै गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। आरो बेजोंनो लोगोसे बाथौ थानसालियाव बोराइ बाथौखौ गाबज्रिनायजों लोगोसे सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिया फैथोंनि जोङो बोराइ बाथौनि सेराव आर'ज खालामनाय जायो। आरो बेजोंनो लोगोसे धोरोमारि बिथिङाव सावरायनाय जायो, जों बोरैहाय जोङो दावगालांनो, बाथौ धोरोमनि गेजेरजों बर' माहारिखौ बोरै खौसेथि आरो जोंनि आसार खान्थि समाजखान्थिनि गेजेराव बोरैहाय गोसारनानै गोरोबहोनानै जों लाखिनो हागोन। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमा मोनफ्रोमबो दिनै बाथौ धोरोमनि गेजेरजों बे मोनबा फोरबोनि गेजेराव नैथि फोरबो आरो बेखौ बे आमथिसुवा फोरबोखौ जोबोरै जों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। आरो थिग बेबायदिनो जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव जाहाथे गोजोन आरो खौसेथिखौ बोराइ बाथौनि गेजेरजों जों मोजाङै जोङो बारग'लांनो हानाय हिसाबै जों मानसि माहारि हिसाबै जोङो खौसेथि गोरोबलायनायनि गेजेरजों जों आवगायलांनो हागोन। आरो बेखौनो आसा लाखिनानै बोराइ बाथौनि सेराव आर'ज खालामनानै जिल्लानि बिबानगिरि, बियाबनि बिबानगिरि आरो जोंनि बोसोनगिरि, जोंनि सानसुमैफोर, बर'नि सानसुमैफोर, बोसोनगिरि बिथांमोननिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। आरो बे आमथिसुवा फोरबोनि बयनिसिमबो न'खर, समाज आरो जोंनि बर' समाजनि गेजेराव जोङो खामानि मावलांनो हानाय गासै बिथांमोननिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खुलुमनायखौ जासिहरग्रोदों, जाहाथे आमथिसुवा फोरबोआ मोजाङै मोजां खुंफुंजाथों आरो जोङो बोराइ बाथौनि सेराव थानसालियाव बयबो आर'ज गाबनानै जाहाथे जों सुबुं माहारि हिसाबै गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हाथोंनि आर'ज गाबनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरबाय। गोजोन्थों। दहाय आफा बोराइ बाथौ।